मोननैसो सेलफि लानि र' फेसबुक इन्स्टाग्रामफोराव हगारनो थाखाय फट' गैया जादोंलै आंहा दे ला मोजाङै ला सोरबाफोर फसायनोबोथ' हानाय है माबा नोंबो आयौ फट'फोरखौ साफा साफा नुसाबदो जस' फेसबुकआव आपल'ड खामनि र' अबे मोनसेखौ होनाया हामगोन बोरो आं खोन्थिना होनि बै मोनसेखौ हगारनांगौ दे खोन्थिना होनाय बै मोनसेखौ हो दे होमब्लालाय बेखौनो हगारसिगोन आं दा हराव इस गावगायाल' थिखांजाबाय थाबायहाय हारसिंनो जोंखौ थिखांला होमबा आरो जोंनि फट'फोरखौबो मालाबा आपल'ड होना होनांगौलै सोरबाफोर सेंग्राफोरा फसायबायनोबो हानाय दे होमब्लालाय थिखांनि नोंसोरखौबो दे रेडि जादो दे रेडि जाबायना रेडि जाबाय दे बोरो नायनि फट'खौ बोरै नुदों आयौ थाथिखि मानैखौ मोजां नुसाबसोदोहाय दहाय फट' दिखांनायफोरखौ फेसबुकआव आपल'ड होनि र' मोनसेसो अबे मोनसेखौ होनि अबे मोनसेखौ बेखौनो होनि र' बेखौ बांसिन साबसिन नुदों मोस्रोमाबो बे मोनसे फट'खौनो आपल'ड होनो होदोंमोन फेसबुकआव हाव गोबां एसएमएस फैना दं दसोनो आंनि फेसबुकआव सोर हरसोखोलै नायनि र' खानजं बसुमतारी सोर बेलाय मा एसएमएस हरदों आंनोलाय नायनि र' हाय मा खामदों अबेनि नोङो आरो नों मानो एथ' समायना आयु आं समायना मारखोनालै बिनिखायनो बि सेंग्राया आंखौ बिदि बुंदों र' बै सेंग्रानि प्रफाइलखौबो गिदिर खालामना नायनि र' मा रखमबा समायना असाइससो असाइसबा रायज्लायथारालै आङो आयु सेंग्राया साफाथार माथो र' आंबो एसे रिप्लाय हरनि र' हेलौ नों अबेनि आयौ रिप्लाय हरदों आङो जलायफारा गामिनि आयौ आरो मोनसे एसएमएस हरबावलायबाय आंनो नोङो अबे गामिनि हरबावनि र' रिप्लाय आङो दाउखिफारानि आरो हरबावदों नोंनि रियेल मुङा मा आंनि रियेल मुङा बिबारियानो आंबो सोंनि र' बिनि रियेल नामखौ नोंनि रियेल मुङा मा होनबा आंनि रियेल मुङा खानजङानो बै फेसबुकनि सिख्ला सासेखौ फोथायथारसिगोनलै आङो दिनै रखरा थिंका ओइ हय आरो आं बेसेबांथा एसएमएस हरो बिबो माथो रिप्लाय हरबाय थायोलै आंनि नखलि फट'खौ नुनानै फसायबाय नामायोलै दिनै नाम्बारखौ बिथारगोलै आं सयथिनिबो ओइ सामब्राम साला मा खामदोंलै सिख्ला सासे फोथायगासिनोलै आसोल आयौ रखरा बोरमा फान्थासो बाला गामिनि थाखानानैबो बिहासो फोथायबावनो नागिरदों थाय आं गासोलै नोंबो सासेखौनो लाबाय थायो नामा बरिं रिंनो बिहासो अबाव मोनबाय थायो रखरा जोंलाय मानोथो जेरावबो नागिरना मोना थाय नोंसोर जाम्बाबाफोरालाय आंजों अबाव फाथा मोननोलै है आसोल नोंनो नांला दे नोंनिया दंखायो आंनोनो बानायना होदो क्वार्टार मोनसे दौगोन दे आं नोंनो थांसो बानानै हाखराव थब्ल' होगोनलै रखरा थाय बाराद्राय देखायो नोंबो बोरमा फान्थासो थांदो न'फोराव आंखौ डिस्टार्ब होफैनाङा सानसे मथे रायलायनो सानबाबो रायलायनो मोनालै दा नायना लागोन आंबो नोंखौ सानसे लोद्दा नै एवरा नायनो हागोन दे नों आंखौ हाय मुदफोरखौनो गाज्रि खाना होबायलै बिबो सासे आयौ एसएमएस हरगासिनो दसे सनाया बै सामब्रां सासेजों रायज्लायनानै बावगारलांदोंलै आङो एसएमएस रिप्लाय हरनोनो नोंनि प्रफाइल पिक्चारखौबो नायबाय आङो मोजाङै नोंबो माराथ' हेन्डसाम खादस आयौ आंखौ गोसो थोमारसिगोन खोनालै सिख्लाया र' कन्टेक्ट नाम्बारखौ बिनाय नायो र' हरगोन ना हराथाय नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनो हरनाय जुदि नों गाज्रि मोनाबा रिप्लाय हरबाय र' मानो हामा मोनो आंलाय नोंखौ नै बेनो आंनि नाम्बारा हय रिंका थिका नाम्बारखौ मोनमारबायलै आङो हरमारबाय आङो याहु 779999966 बरिया है आंखौ लेबेल देखायनो फैदों र' नोंनि हिनजाव लाफाथिनो लगायना होगोन रखरा नोंसोर सानैनि गेजेराव जुदि आं अर जोंब्लाव होआ आंनि मुङाबो जांग्राव नङा बै साननैनि गेजेरावनो ब्रेकआप जालाय होगोन आङो नायबाय था आंखौ सिनाय हायाखै साला आयु नाम्बारखौ हरमारबायलै आङो बिनिखौबो बिहरनि र' मा होनना बिबावनो बिनि र' नोंनि नाम्बारखौ हरला होनबा आंनो मानो हरा जानो नो ला
नाम्बारा बिनो याहु नाम्बारखौ हरमारबायलै याहु एथ' हेन्डसाम सेंग्रायानो आंनो नाम्बार होदों सिमांना मोगथांमारलै बिखाफोरासो गुलुब मोनलायलांबायहाय आंनिया बै सेंग्राखौ गोसोथोमारबायहाय आङो सिफोरखौ गासैखौबो सुखांबाय दे स्रां मोनलायलांबाय दसे जिरायथ'नि र' मेंसोगारबाय हाव जांग्राव आगैसो दसन ओं आब' आंनो फैदों र' दे हामदों दे माबा आब' आं मायबा बाथ्रासो खोन्थानो फैदोंमोनलै नंगौ दे होमबालाय खोन्थादो जेबो गाज्रि मोनाबालाय खोन्थानोसै होमबा आङो आयौ जांग्राव आगैयाबोदि आं माखौ गाज्रि मोननो दे होमबालाय गाज्रि मोनाबालाय खिन्थानोसै आङो आब'आ दा बाथ्राखौ खोन्थाबाबो दुखुसो मोनबाय थागोन खोनालै दे खोन्था दे जेबो दुखु मोना आङो माबालाय आब' खानजं गुमैया फेसबुकनि सासे सिख्लाजों रायज्लायबाय थायो सयथिनोबो थगायाखै आं आब' मा